कोडिं एन्ड डिकोडिंनि एग्जामाव फैबाय थानाय माखासे कुइसन खालामनि। बेहाय कुइसन नाम्बार 1 आव मा होनदों? इफ ब्लू इज कल्ड रेड, रेड इज कल्ड ग्रीन, ग्रीन इज कल्ड ब्लेक एन्ड ब्लेक इज कल्ड व्हाइट, देन व्हाट इज द कालार अफ ग्रास? बे कुइसनाव मा ग्रासनि कालारखौ सोंदों, ओमफ्राय मा मबे कालारखौ मा होनो बेहाय मा लिरनाय दङ। बेहाय जोंना मा कुइसनाव ग्रासनि कालारखौ सोंदों। ग्रासनि कालारा मा जायो? ग्रीन जायो। ओमफ्राय बे कुइसननि बादिबा ग्रीनखौ मा होननानै बुंदों? ब्लेक होननानै बुंदों। ओंखायनो बेनि एन्सारा मा जागोन? ब्लेक जागोन। अप्शन नाम्बार ए। एग्जामाव जुदि बेबादि कुइसन फैयोबा डाइरेक्ट लास्ट लाइनावल' थांबानो जाबाय। लास्ट लाइनाव मानि कालारखौ सोंदों बेखौ नायबानो जाबाय। बेनि खेथ्रआव ग्रासनि कालारखौ सोंदों। ग्रासनि कालारा मा जायो? ग्रीन। ओमफ्राय बे कुइसनाव ग्रीनखौ मा होननानै बुंदों? ब्लेक होननानै बुंदों। बेनि थाखायनो बेनि एन्सारा मा जागोन? ब्लेक। अप्शन नाम्बार ए। नेक्स्ट कुइसन। बे कुइसनावबो जोङो डाइरेक्ट लास्ट लाइनाव थांसै। बेहाय मानि कालारखौ सोंदों जों बेखौ मिथिनो थाखाय। बेहाय होनदों मा? व्हाट वुड बी द कालार अफ हिउमेन ब्लाड? बेहाय हिउमेन ब्लाडनि कालारखौ सोंदों। थैया मा गाबनि जायो? थैया गोजा गाबनि जायो। गोजाखौ मा होनो जोङो इंलिसाव रेड। होमबा बेहाय मा रेडखौ मा होननानै बुङो? कुइसनाव मा होननानै बुंदों रेडखौ? बेखौ नागिरबानो जाबाय। बेहाय मा कुइसननि बायदिबा रेडखौ येल्ल' होननानै बुंदों। बिनि थाखायनो बिनि एन्सारा मा जागोन? येल्ल'। अप्शन नाम्बार सि। नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 3 आव मानि कालारखौ सोंदों नागिरदो। व्हाट इज द कालार अफ मिल्क? गाइखेरनि कालारखौ सोंदों। गाइखेरा मा गाबनि जायो? गुफुर गाबनि जायो। बे कुइसननि बायदिबा गुफुरखौ मा होनो? व्हाइट इज कल्ड ब्लेक। व्हाइटखौ मा होननानै बुङो? ब्लेक होननानै बुङो बे कुइसननि बायदिबा। होमबा बिनि एन्सारा मा जागोन? ब्लेक। अप्शन नाम्बार डि। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ।